डक्टरफोरनाव थाङोबा लाङोबा मानसिफोर खस्थ' जायो मानसिफोर बारा जाबा गिसा जाबा बानना लांनो गोनां जायो। खुलुमबाय लोगोफोर आंनि दा दंफैयो राङापारा हालामनि सिङाव थानाय बालापारायाव बालापारानिफ्राय आरो साहा आरोना नैबे हाजोआव बेरायनो फैदोंमोन जों दा बेरायनानै फैखांबाय दा नोंथांमोन दिन्थिलांनोसै बालापारा गामिखौ नोंथांमोना नायलांबाय थाबाय। Second Sargapuri. Gajah. Mau be, kudu mau lagi jalan udah pura-pura. Pura-pura. Video thaya are pura gamia. Hajo kona yaw. Tribal-fra. Gozan kan noa gongse lo. Onkara, kangkang baik deh. Wow. Menfaibai location. Hei. Bakal mana? Hah? Headphone lagi yang naik, ini mudah lagi. Kesal mulai. Selamat naik dulu. Deh mulai. Boro जोंनि बर' मानसिफ्रा माबायदि दा हाजो खना रायजो जानानै दङ? मा जायगा होनदोंमोनलाय बेखौ? बालापारा सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय राङापारा हालामनि सनितपुर डिस्ट्रिक्ट बालापारा बिराद खस्थ' रायजो जाना दं आरो बर'फोरा हाजो खना मानि रायजो जानानै दङ जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा बेवहाय लामाफोरखौ नायनानै ला माबायदि बेमारिफोर लांनो गोनां जायोब्लाबो मेडिकेल सेम सहैस्लाबनाय नङा माने ओरैबायदि आरो अबस्था आरोना रांखान्थि अबस्था माबायदि जायगायाव रायजो जानानै थायो जोंनि बर' मानसिफ्रा मोजां जायगाखौ नागारनानै फैसिगोन हाजो खंखर खना खनलाफोरावहाय रायजो जासिगोन बिदि मोजां जायगायाव गुबुन जाथिफ्रासो आवग्रिना लासिगोन हादान सिफाय हाजो खंखरावहाय रायजो जानानै जोंनि बर'आ मा अबस्था माबायदि जायगायाव रायजो जानानै दं आयौ नैबे सिगाङाव दं निउस इन्डिजिनियासनि एमडि सोमखोर गयारि फ्रम राङापारा बेसे खस्थ' संसार जानानै दङ जोंनिया मा गामि होनो बेखौ मादै बालापारा बबेनिफ्राय लाबोखो बनखौ दैमानिफ्राय बिराद खस्थ' जायो माथो माबायदि थाङो ओमफ्राय डक्टरफोरनाव थाङोबा लाङोबा मानसिफोर खस्थ' जायो मानसिफोर बारा जाबा गिसा जाबा बानना लांनो गोनां जायो बै दैमाया दालां गैया नालाय खस्थ' जाथारो गारिबो फैस'वाना मेसेङावल'सो एसे मोजां जाबा गारिया फैनो हायो दैज्लाङावथ' हाखाथारा सरकारनिफ्राय जेबो सुबिदा मोनाखैना गैया मोनाखै कारेन्टफोरबो गैयाना कारेन्ट गैया फैयाखैनो अरुनदय आसनिफोर मोनना मोनाखै गैया मोनाखै रेसन कार्ड बे कन्ट्रलनिल' मोनजायो ओमफ्राय जेबो गैया बिराद खस्थ' दङ होमबा ना आदै मा गामि बालापारा खै नम्बर जायगा एरिया थाना मा गोलैयो थानाया बेनो आरो राङापारा सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइफोर मोनदों ना मोनाखै लामा सामाफोरा खबरसो खोनादों मोनाखै बर्थमान दा माबाया होगोन ओरै होननानै बुंदों माथो माबाया दानि असक सिंगाल बिदिसो बुंगासिनो दं मानसिफोर जानो
बबाव थांनायमोन आदैयालाय ओइ माबा हाग्रा दानदोंमोन रायजोनि रायजोनि ना बिराद खस्थ' जायोना सोलिनायफ्रा ओइ खस्थ' ओइ डक्टरफोरनाव बेमारि सेमारिफोरबा माबायदि लाङो बेनो गारि गैया माबा गैया थाबायनो थांनाय ससे लामा थेयो बेबायदि जायासै लांनो हाया डिलिभारि केस थाब लांनो हाया डिपुटियानो माबा जायो माना बाना लायाबा आरो उफायथ' गैला बिराद खस्थ' सोलिना मालाय होगोन होनै होयो बुथफोराथ' होगासिनो दंमोन जेबो दा नायाखैनो सुबिदाफोरखौ ना मा जानानै थादों एथ' बोसोर जाबाय आदैमोना खै बोसोर जाखैहाय होद जाबाय खोमालै जाबाय खोमा 40 बारबायसो खोमालै 40 बोसोर बेबायदि जागोन खोमा आन्दासाव गथ'फोरानो हाबा साबा होखाबाय जायखिजाया एथ' बोसोर जाबाय मा मा जाथि दं बेयाव दा बे लाइनाव बै खन्द'आव माबा दं सावथाल दं दखलथाम ना दखलब्रै बेसेबां दंमोनथाय ओमफ्राय बर'फोर सेस बर' गोजा थाम ना बेसेबां दं आरो बिसोरो न'बेरि ना बेसेबां दं आरो बेल'सो बे लाइना एसे बालापारा बिनिफ्राय बिराद गोजान जायोना हाइ स्कुल एम इ स्कुलफोरनिफ्राय गोजान जायोथ' आरो एकदम उरियालागा थांबानांगौ नङाबा माइनास थांनांगौ दैज्लाङाव थांनो हाया होमबा अबाव हागोन दा दुइया देरबाथाय आरो थाबाय बेबायदि बरिया मेथाइ जासिनो र' नै बेटेल होनो बेटेल बेखौ पान्जाबनि माबायावसो बे भेराइटिसा बे पान्जाबनि माबानिफ्राय गैलालै जाम्बा जों जानांगौ भिडिअ रलाइट जाम्बा न हनै मानो नाय आराम जाम्बा मेगना नुवा नामा बिलाय बिराद गिदिर गिदिर बोरमा फिदों इयाव बिराद गिदिरखा सौवो आरोना फान्था नालाय फान्थाया सौखायोखा फिदों आरो बेखौ बहुद मोजां जादों जोंना सासेया होजाबाय नै वेबाव बिराद गिदिर गिदिर फिदों बोरमा जोब्बाय नै Hey, lu bar deh, geli bicara.